हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव कमप्लिट सिलेबास नोंथांमोन लाबोदों बेनो जाबाय आसाम पुलिस आरो लोगोसे एसएससी एसडी कनस्टेबल दा रिटेन क्लियार जागोन नोंथांमोना फल' खालामनांगोन बेनो जाबाय एग्जाम जानो गोनां फेब्रुवारि मार्चआव दा जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजोंनो मोनबाय थागोन दा बेखायनो जों गोबाव खालामला डाइरेक्ट थांनोसै अफिशियेल वेबसाइटआव दा बे जाबाय एसएससी एसडी कनस्टेबल अफिशियेल नटिफिकेशन बिनि लास्ट डेटआ टाइम गैला बेनो जाबाय 31 डिसेम्बर एबा गाबोननो लास्ट डेट आरो जुदि सोरबाफोर जुदि कारेक्सन खालामनोबा मिस्टेक जाबायब्ला 8 जानुवारिनिफ्राय 10 जानुवारिनि गेजेराव खालामनांगोन आरो एग्जामा बे एग्जामा अनलाइन जासिगोन फेब्रुवारिनिफ्राय एप्रिलनि गेजेराव माने सिरियाल जालांबाय थागोन आरो फेब्रुवारि लास्ट सप्तानिफ्राय जानाय चान्सआ दङ दा बेखायनो बिनि प्रसेसआ फार्स्टआवनो एग्जामसो बिनि उनावसो फिजिकेल टेस्ट मेडिकेल टेस्ट दा एग्जाम पास खालामनोनो नोंथांमोना बेनो जाबाय सिलेबासखौ नायनांगोन दा एग्जामाव जोङो बर'फोरा हिन्दी एबा इंलिसजों लिरनांगोन नाथाय आसामिसाव दङ दा जोंना बर'आ दासिमबो हाबाखै सेन्ट्रेल लेभेलाव आइ हप बे थाबैनो हाबथों आरो जेब्ला हाबो अब्ला जों बयबो बर'फोरा एग्जामाव मोजां मार्क्सखौहाय लानो हायो दा स्किल पेआ बे नोंथांमोना जोबोर मोजां सेलारि मोनगोन एसएससिआव दा बेनि गेजेराव पस्टआ बेखिनि दङ बेखौहाय स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन दा पस्टखौ नायोब्ला 25,000नि एसे बारा दङ समजों लोगोसे बारायनो हागौ एसेनि बारायगोन बेखायनो एप्लाइखौ खालामना दोन बैसोआ 18 निफ्राय नोंथांमोना 28 इयार्ससिम खालामनो हादों फंबाय बिनानावमोना दा बेखायनो खालामदो दानिया एग्जामनि प्रसेसखौ जों नायग्रोनोसै माने एग्जाम पास खालामथारनांगोन होमबासो थ' नोंथांमोना मा बेनो जाहैबाय साख्रि मोनगोन लास्ट लेभेलाव एनसिसि दंबा मोजां नाम्बार मोनो एक्सट्रा बेखौ दोनथ'नानै गैयाब्ला मेक्सिमाम एनसिसि थाया नालाय बेखायनो जों दायो एग्जामनि सिलेबासखौ नायनोसै मानोना जोबोद गोनांथि सिलेबास फल' खालामबासो एग्जामखौ पास खालामनो हायो अके थ' बेखौ जों मिथिबाय एग्जाम सेन्टारा टेनसन लानाङा नैबे नाम्बार 5आव दङ लकेलाव जागोन गावनि स्टेटआवनो जायो थ' बेखौ दोननानै जों दायो सिलेबासखौ नायनोसै दा बेनो जाबायनो सिलेबास दा सिलेबासा बेखिनिखौ नोंथांमोना पार्ट एबिसिडि मोनदोंना बेखौ मोजां सेभ खालामना ला स्क्रिनशट खालामना ला टाइमा 60 मिनिट एबा 1 घन्टाल' टाइम मोनगोन बिनि गेजेराव 80 कुइसन फैगोन मोनसे हाबानो नोंथांमोना 2 नाम्बार मोनगोन दा बेखौ नायोबा 160 मार्क्सनि एग्जाम दङ स' 160 मार्क्सनि एग्जाम नोंथांमोना मोनदों दा बेनि गेजेराव मोनसे हाबानो 2 मोनगोन नालाय दा बेखायनो एग्जाम पास खालामनोबा नोंथांमोना जेनेरेल इन्टेलिजेन्स आरो रिजनिं दङ 20 कुइसन फैगोन 40 मार्क्सनि थिग बेबादिनो जिके आरो एवारनेसआव 20 कुइसन आरो 40 मार्क्सनि थिग बेबादिनो मेथ्सनिफ्राय 20 कुइसन बेनिफ्राय 40 मार्क्सनि दङ एन्ड इंलिश एबा हिन्दीआव नोंथांमोना 20 कुइसन आरो 40 मार्क्स मोनदों दा बेखायनो बेखौ मोजाङै फल' खालामबाय था बिनि अनगायैबो बावहाय थ' नोंथांमोन 0.25 नेगेटिभ मार्किं नोंथांमोना मोननो हादों अके स' माने बावहाय मार्किं नेगेटिभ दङ जे नोंथांमोना माइनास पइन्ट जालांबाय थागोन आरो दानिया इन्टेलिजेन्स आरो रिजनिंआव मा टाइपनि कुइसन दानगोननो बेखौ नैबेखौ नायना लानो दा बेखौ स्क्रिनशट खालामना ला बेखिनिखौ स्क्रिनशट खालामनानै फरायबाय था होमबासो बेखौ जों क्लियार खालामनो हागोन नेक्स्टआव जिके थ' जिकेआवबो नोंथांमोना बे जेनोखि जिके दङना एवारनेसआ बेखौबो स्क्रिनशट खालामना ला बे होनाय सिलेबासनिफ्राय फल' खालाम माने बेनिफ्रायनो कुइसन नांगोन जेरै एग्जाम्पल मोननैसो लानो हायो जिअ'ग्राफि थाबाय कालचार थाबाय हिस्ट्रि थाबाय स्पर्ट्सनि थाबाय जेनेरेल पलिटि थाबाय माने इन्डियान पलिटिक्सनि सायाव नायनांगोन कनस्टिटिउसननि सायाव नायनांगोन बिदिनो साइन्सनि सायावबो नोंथांमोना नायनांगोन आरो बेखिनि टाइपनिफ्राय जिकेआ दानाय जागोन थिग बेबादिनो मेथ्स थ' मेथ्सआवबो बेखौ नाम्बार सिस्टेमफ्रा फैखागोन बेनिफ्राय नोंथांमोननि कम्पाउन्ड दिहुननाय एभारेज दिहुननाय बेनिफ्राय इन्ट्रेस्ट दिहुननाय प्रफिट एन्ड लस बे टाइपनिखौ डिसकाउन्ट थ' बेफोर टाइपनिफ्राय दानाय जागोन टाइम एन्ड डिस्टेन्स रेसिअ टाइम बेफोर टाइम एन्ड वर्क थ' बेफोर टाइपनिफ्राय कुइसन दानगोन बेखायनो फंबाय बिनानावमोना जुदि एसएससिआव साख्रि लानोबा बे होनाय कुइसनखौहाय फल' खालामनांगोन एनि वान मोनसे फैनाय चान्स थाखायो जायखिजाया गासैबो जुदि पारफेक्ट जायोबाथाय नोङो एकदम एग्जामखौ क्लियार खालामनो हागोन आरो अके बे इंलिसखौ नायोबा थ' नोंथांमोना इंलिस कम्प्रिहेनसन बेसिक ओरैनो सिम्पल फैगोन बेखौ टेस्ट लागोन आरो जे इंलिस रोंना रोङा बे टाइपनि आरो स' इंलिसआ इसेबां गोरा फैनाय नङा दा जिखुनु जाया मेथ्स आरो नोंथांमोननि जिके आरो इन्टेलिजेन्सफोरखौ जाहाथे रिजनिंफोरखौ मोजां एकदम प्रेक्टिस खालामो होमबानो क्लियार खालामनो हागोन दायो जों फैबाय आसाम पुलिसनि सायाव आसाम पुलिसनि एप्लाइआ दासिमबो जागासिनो लास्ट डेटआ 16 जानुवारि दा जोङो कनस्टेबलखौ फल' खालामगोन मानोना जोंहा कनस्टेबलाव बांसिन एप्लाइ खालामो नालाय दा बेखायनो जोङो बिनि सिलेबासा मा खालामनांगोन मा नायनांगोन जों बेखौ नायखानोसै नाथाय बिनिया कनस्टेबला फार्स्टआवनो बेनो जाबाय नोंथांमोना फिजिकेल टेस्ट होजागोन दे
आरो बे फिजिकेल टेस्टआ आंनि सर्सआव मोननाय बादिबा इलेक्सना एप्रिल हमना ला एप्रिलाव दं नालाय बिनि सिगां फेब्रुवारि एबा लास्ट जोबनायथिं किजानि फिजिकेल टेस्टखौ खालामनानै दोननो हागौ नाथाय एग्जामा उनाव जानो हागौ आरो माने फिजिकेल टेस्टखौ लाग्रोनो हागौ दा बेखायनो प्रेक्टिसखौ खालामबाय दा प्रेक्टिसखौ ड्रप थानाङा नङाबा नोंथांमोना पस्ट होनांगोन जेब्ला साडेनलि जुदि फिजिकेल टेस्ट कन्डाक्ट खालामोबा दा बेखायनो एग्जामखौनो जों नायसै डाइरेक्ट एग्जामाव जों डाइरेक्ट सिलेबासखौ फल' खालामगोन मानोना एग्जामावबो खायसे माने हाहैया फिजिकेल टेस्टआ क्लियार जायो नाथाय एग्जामाव माने हाया जों आसाम पुलिसनि एग्जामनि सायाव नायनोसै फिजिकेल टेस्टआव नोंथांमोनखौ 1:5 लांगोन रिटेन एग्जामावहाय माने मोनसे पस्टआव साबाखौ लेंहरगोन आरो 100टा कुइसन थागोन OMR शीटआव जागोन बियो अफलाइन एग्जाम जागोन बेनिफ्राय 50 नाम्बारल' बावहाय एग्जामा लानाय जागोन आरोबाव नेगेटिभ मार्किं गैया कुइसना क्लास 9, 10 लेभेलनि कुइसनखौ बिसोरो दानगोन आरो अके दानिया माखौ नायनांगोननो बेनो जाबाय बावथ' जोङो बर'जोंबो मोनगोन पेपारखौ टेनसन गैया दा फार्स्टआवनो मेथ्स नायनांगोन जायफ्रा SSC मेथ्सखौ नायदों थिग बेबादिनो बेयावबो मेथ्स फैगोन बेखौ नोंथांमोना इजियावनो हागोन आरो दा ओरैबायदि मोजां चान्स जुदि SSC फरायनायाबो आसाम पुलिसाव सोलिगोन मेथ्स लेभेला देन इंलिसाबो सोलिगोन आसाम पुलिसाव SSC निफ्राय आरो रिजनिंआबो एकदम सोलिगोन मेन्टेल एबिलिटि बेबो SSC निफ्राय सोलिखागोन जायफ्रा SSC SD आव फरायगासिनो दङ आं सानो आसाम पुलिसाव इजिलि माने पास खालामनो हागोन आरो नाथाय बाव नायदो नै आसाम हिस्टरि आसामनि हिस्टरि बावहाय एक्सट्रा फैगोन आसाम हिस्टरि बावहाय एक्सट्रा फैगोन नैबे जिअग्राफि आसामनिफ्राय फैगोन आरो इन्डियानिफ्राय फैगोन बेखौबो SSC निफ्राय जायनाखि फरायदों बेबो बाव फ्राय गोरोबगोन आरो पलिटिक्सनि सायाव आसामनिखौ नायथारनांगोन आरो इन्डियानिखौबो नायनांगोन आरो बियो SSC आव जायफ्रा फरायदों बेबो जाहैगोन नैबे इक'नमियाबो जाहैगोन आरो SSC निफ्रायनो मोजां जायफ्रानोखि फरायदों आसाम पुलिसाव जोबोद हेल्प जागोन देन एवारनेस बेबो मोजाङैनो जिकेआबो एकदम सोलिगोन कारेन्ट एफेयार्सखौ आसामनिखौ नाय लोगोसे इन्डियानिखौबो नाय हमना ला एग्जाम जानायनि 6 मान्थस सिगांनिखौ जाहाथे फल' खालामो एसेबां गोबावनि कारेन्ट्सखौ दाना 6 मान्थसनि गेजेराव जि जादोंमोन बेखौ दानगोन आरो कुइसना दा बेखायनो नोंथांमोना SSC आव जायफ्रानोखि मोजां फरायदों SSC नि थाखाय आसाम पुलिसावबो फ्राय गोरोबगोन आरो जोबोर मोजां चान्स थायो मोननै साख्रि दङ दा बेखायनो मोनसे नङा मोनसे क्लियार खालामथारनांगोन आरो साख्रिखौ 100% नोंथाङा लानांगोन दानिया मेक्सिमाम बाइबा टेस्टआवथ' बे 5 दङ आसाम पुलिसना खिन्थु बेवहाय स्पेशल माने बबेनिफ्राय दानगोन बेखौ लिरनाय गैया खालि साबजेक्टखौ होदों आरो बे साबजेक्टनिफ्राय दहाय आं खोन्थानाय बादि SSC आव जायनाखि मोजाङै फरायदों बेनिफ्राय गोरोबगोन आरो अके देन लास्टआव बे जाबाय नै नोंथांमोना HS लेभेलाव जुदि UBआव खालामबा बेखिनि मार्क्सखौ मोनगोन बे उनावहाय एड जाहैगोन दा बेखौ जों मिथिबाय दा बेखिनियानो नोंथांमोना बुजिबाय जाहाथे मोजां फरायो दा